हेलो लोगोफोर फेसबुकआव नोंथाङा इभेन्ट क्रिएट खालामनानै माब्रै गोबां फलोवार्स आरो गोबां इंगेजमेंट भिउज नोंथाङा मोननो हागोन बे भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन बे भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे इभेन्टखौ माब्रैहाय क्रिएट खालामनांगौ बिनि सिगां बेखौ मिथिना लाग्रो जे इभेन्ट होनना बुङोब्ला नोंथाङा मिथिखायो बबेबा जायगायाव मोनसे प्रग्राम बानायो जाय प्रग्रामाव नोंथांनि फेन फैनो हागौ जेनेबा गिदिर गिदिर सेलिब्रिटी एक्टर डाइरेक्टर बेफोरबायदि माने सिंगार बेफोरबायदि फैयो बेयाव डेट होयो टाइम होयो खैथायाव फैगोन खैथायाव बे प्रग्रामा जागोन आरो सानबेसे थागोन बबे डेटसिम बबे डेटनिफ्राय बबे डेटसिम जोबहैगोन बेखौ होनाय जायो मोनसे पस्टार सिस्टेमाव बा नोंथाङा बेखौ मिथिनो मोननाय जायो जे बे प्रग्रामा सानबेसे ओके स' लोगोफोर बेयाव नोंथाङा प्रग्रामाव थांनानै नोंथाङा टिकेटनि प्रग्रामबो जानो हागौ बा फ्रि अफ कस्टबो जानो हागौ नाथाय फेसबुकआव जोङो फ्रियावनो जोङो बे इभेन्ट क्रिएट खालामगोन जेरावनोखि मिटआपबो होनजायो बेखौ नोंथाङा बबेबा जायगायाव थांनानै जुदि आङो ओरैबायदि जायगायाव आं उमुक डेट खालि थांगोन इसेखिनि टाइमाव आंखौ लोगो हमफै होननानै बुङोब्ला नोंथाङा बे डेट मथे फैनानै लोगो हमफैयो नङा होमबा बा नोंथाङा नोंथांनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो बा गोसोआ नोंथाङा गोजोननो थाखाय बा नायनो थाखाय नोंथाङा फैयो थिग बेफोरबायदिनो फेसबुकआवबो इभेन्टखौ क्रिएट खालामनानै नोंथाङा गोसो बायदि माने बुरजा फलोवार्स नोंथाङा इनक्रिज खालामनो हायो जेरावनोखि इंगेजमेन्टआबो गोबां जागोन आरो भिउसआबो गोबां जागोन आरोखि स' लोगोफोर नोंथाङा बेयाव अफलाइन अनलाइनबो खालामनो हायो ओके स' नायलांदो दा बे इभेन्टखौ माबोरैहाय क्रिएट खालामनांगौ बे इभेन्टखौ क्रिएट खालामनो थाखाय जोङो फेसबुकखौ बेयाव लगइन खालामबाय बिनिफ्राय डाइरेक्ट फार्स्टआवनो हम पेजाव फैगोन ओके बेयाव हम फैबाय ओमफ्राय नोंथांनि बे थ्रि लाइननि बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव दङ इभेन्ट्स ओके बेयाव इभेन्ट्स नुजायाखैब्ला सि मराव क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन आरोखि स' बे नैबे इभेन्ट्स दङ बेहाय बे इभेन्ट्सआव क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव गोबां इभेन्ट्स नोंथाङा नुनो मोननाय जागोन नैबेयाव जेनेबा नोंथांनि फ्रेन्ड्सफ्रा मा इभेन्ट्स बानायदों बेफोरखौ बेयाव नुनो मोननाय जायो ओके स' लोगोफोर आङो दाख्लैबावै ओरैनो जास्ट टेस्टिंनि थाखाय इभेन्ट्सखौ क्रिएट खालामदोंमोन नैबे आस्किं रिप्लाइ होननाय आंनि फेसबुक पस्टआव नोंथाङा नुदों जानो हागौ स्ट'रिफ्राव नुदों जानो हागौ बेखौ आं जास्ट क्रिएट खालामनायदोंमोन स' बेफोरबायदिनो नोंथाङा इभेन्टखौ क्रिएट खालामनो हायो आरोखि बेयाव जास्ट माने आङो फेसबुकआवल' अनलाइनाव माने जा कुइसन सोंहरनांगौ सोंहरनो हागोन बेफोरबायदि माने आं ओरैनोल' पस्ट होदोंमोन स' नोंथाङाबो बेफोरबायदि इभेन्टखौ क्रिएट खालामनानै गावनि फेसबुकआवबो शेयार खालामनानै लानो हायो ओके स' बेखौ क्रिएट खालामनो थाखाय जोंहा नैबे प्लासनि आइकन दंना इभेन्टआव क्लिक खालामबायथ' ओमफ्राय नैबे प्लासनि आइकन दंना बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन सिम्पलि बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव पिक GIF दङ ओमफ्राय गेलारि दं आपल'ड दं बेयाव नोंथाङा नोंथांनि मोनसे पस्टार नोंथाङा होनांगोन आरोखि नोंथांनि फट'सबो होजायो बा नोंथाङा लिरनानै मोनसे थाम्बनेल बायदि बानायनानै नोंथाङा बेखौ पस्टबो होजायो बाट आं दा अट'मेटिकलि थाखानाय फेसबुकनि गेलारिनिफ्राय आङो बेखौ लागोन जेरै हमनानै ला मोनसे इभेन्ट्स आङो क्रिएट खालामनो थाखाय मोनसे जिखुनु मोनसे लाबाय आरो बेखौनो लाबाय ओमफ्राय बेयाव इभेन्ट हस्टआ जाहैबाय आं ओके जाय इभेन्ट क्रिएट खालामदों बेयाव इभेन्ट हस्ट जागोन बा नोंथाङा जुदि इभेन्टखौ क्रिएट खालामनानै बेयाव गुबुनखौ हस्ट खालामगोन नोंथाङा टाइम गैया बेफोरबायदिबो नोंथाङा खालामना लानो हायो बेखौ मिथिलांगोन भिडिअखौ नायलां स' इभेन्ट नेम दा इभेन्ट नेमखौ होनांसिगोन इभेन्ट नेमानो जेनेबा मा खालामनांगोन जेनेबा मिटआप जिखुनु बा पार्टि बेफोरबायदि माने नोंथाङा नामखौ दोननो हायो आरोखि इभेन्ट नेम दे स' बेखौ आङो जेनेबा मिटआपखौनो दोनबाय ओके बेफोरबायदि आं जेनेबा मिटआप दोनबाय बिनिफ्राय नैबेयाव दङ स्टेन्डार्ड डेट एन्ड टाइम बिनि गाहायाव बे स्टेन्डार्ड डेट एन्ड टाइमाव क्लिक खालामनानै नोंथाङा बिनिफ्राय जिखुनु डेट बबे डेटआव नोंथाङा मिटआप खालामगोन ओके बा बबे डेटआव नोंथाङा जिखुनु नोंथांनि इभेन्टखौ माने फोसावगोन जेनेबा नोंथाङा मानि सायाव नोंथाङा बानायगोन बिनि डेट आरो टाइमखौ बेयाव होनांगोन आरोखि माब्ला ओके स' दिनै 20 मे आं जास्ट बेखौनो बे डेटखौनो दोनबाय ओमफ्राय स्टार्ट टाइम मालानिफ्राय स्टार्ट जागोन बेफोरबायदि आरोखि बेयाव दङ 4:30 AM बेफोरबायदि नोंथाङा होजागोन आरोखि बा नोंथाङा बेयाव 7:30 AM बेफोरबायदि नोंथाङा डेट माबाखौबो टाइमखौबो बेफोरबायदिनो खालामनानै लादो आरोखि बेफोरबायदि टाइमखौ खालामना लानानै नायबाय नैबेयाव दानाबा नैबेयाव इज इट इन पार्सन अर भिर्चुवेल दाना नोंथाङा मा खालामनांगोन गाहायाव नोंथाङा माने बेखौ नोंथाङा गावनो इभेन्टखौ गावनो क्रिएट खालामगोन
बा जेनेबा गावनो डेट टाइमखौ गावनो माने फिक्स सेट खालामगोन बा नोंथाङा गुबुन इभेन्टआव इनभाइटेसन खालामनायाव बा नोंथाङा थांगोन बेफोरबायदि आरोखि। स' नैबेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा गावनो बेखौ इभेन्टखौ गावनो फोसावदों बा गावनो बानायदों बा गावनो थांनानै मोनसे जायगायाव आङो उमुक जायगायाव थांगोन होननानै नोंथाङा गावनो फोसावदों अब्ला नोंथाङा बे लकेसनखौ बेयाव क्लिक खालामनांगोन आरोखि। बा नोंथाङा थाङाब्लाबो नोंथाङा गावनि जायगानि एरियानि लकेसनखौ बेयाव होनांगोन आरोखि। स' लोगोफोर बेयाव नोंथाङा सार्च खालामदो नोंथांनि एरियानि डिस्ट्रिक्ट बा जिखुनु लकेसनखौ। स' आं बेयाव धेमाजिखौनो सेलेक्ट खालामबाय। अके, बेखौ आङो धेमाजि सेलेक्ट खालामबाय। बेफोरबायदि आङो सेलेक्ट खालामबाय आरोखि। ओमफ्राय नैबेयाव रिपिट इभेन्ट, बे नैबेयाव दङ रिपिट इभेन्ट दंना, बेयाव डेट एन्ड टाइमखौथ' होखाबाय नङा होमबा, बेयाव डेट एन्ड टाइमखौथ' होखाबाय। बेनिफ्राय नैबेयाव दं रिपिट इभेन्टआव क्लिक खालामोब्ला माने मा नोंथाङा इभेन्टखौ क्रिएट खालामदों बबे डेटआव, बे डेटखौ माने आरोबाव बारे बारे माने रिपिट खालामनांगौ नङा होमबा। स' बे डेट मथे नोंथाङा केलेन्डारावबो सेभ खालामनानै दोननो हायो जे नोंथाङा बारे बारे माने बे उइकआवनो बा बबे डेटआव नोंथाङा इभेन्टखौ क्रिएट खालामदों, सानबेसे खालामदों, बे माने कन्टिनिउ माने इभेन्टखौ बारे बारे माने नोंथांनो रिमाइन्डार होबाय थागोन आरोखि। कि माने बियो जोबनो थाङा आरोखि, जेब्लायबो जाबाय थागोन। अब्ला बेखौ इन्स अन दोननांगौ, ओमफ्राय फ्रिकुवेन्सि नेभाराव दोननांगौ। अके, बबे मोनसेयाव नोंथाङा दोनगोन। नेभाराव दोनोब्ला बेयो नोंथाङा जि डेटआव क्रिएट खालामदों बे डेटआवल' नोंथांना इभेन्टआ जागोन। अके, स' आं बेखौ नैबेयाव दङ नेभार, ओमफ्राय दैलि उइकलि। नोंथाङा दैलि नोंथाङा बे इभेन्टखौ फोसावनो सानदों, माने दैलि नोंथाङा प्रग्रामखौ बानायबाय थानो सानदों, अब्ला नोंथाङा दैलियाव क्लिक खालामनांगोन। स' आं बेखौ उइकलि खालामगोन। अके, उइकलि खालामनाय नालाय इन डेट, दानाबा बबे डेटनिफ्राय बबे डेटसिम, डेटखौथ' फार्स्ट स्टार्टिं दहाय आं होखाबाय 20 मे, बेनिफ्राय लास्ट बेसेबां 27 मे, माने सप्तासे। अके, सप्तासेनि थाखायल' आरोखि, सप्तासेनि थाखायल' आं बे इभेन्टखौ क्रिएट खालामगोन। अके, बेयाव नोंथाङा नायनो हागोन सप्तासेनि थाखाय बा मे 27 बेफोरबायदि दङ। बेनिफ्राय टाइम दङ, बेयाव नोंथाङा गावनि गोसो बायदि टाइमखौबो फिक्स एन्ड सेट खालामनानै लानो हायो। अके, बेखौ आङो डान खालामगोन। बेखौ डान खालामनायनि उनाव नैबेयाव दङ हु केन सी इट, बेयाव क्लिक खालामनानै सोर नायनो हागोन नोंथांनि इभेन्टखौ, माने सोर फैनो हागोन, अफलाइनानो जा बा अनलाइनानो जा। जेनेबा थांनानै नोंथाङा बबे जायगायाव मिटआप खालामनो सानदों बेयाव माने नोंथाङा पस्ट होगोनथ' बेखौ, कि आंना नै ओरै थोरै प्रग्राम दङ, बेयाव आंखौ लोगो हमफैनो हागोन, बेफोरबायदि नङा होमबा। स' लोगोफोर नोंथाङा बेखौ पाब्लिकआव क्लिक खालामनांगोन, अब्ला गासैबो नोंथांनि पस्टनि पाब्लिकफ्रा नुजोबगोन आरोखि नोंथांनि इभेन्ट प्रग्राम दं होननानै। अके, बेखौ पाब्लिकआव डान खालामनानै होदो। बेनिफ्राय नैबेयाव दङ व्हाट आर दा डिटेल्स, माने मानि सायाव जागोन बे इभेन्टआ। अके, मानि सायाव जागोन, नोंथाङा बे इभेन्टआव मा खालामगोन, अडियेन्सनो मा खिन्थागोन, मा फोरमायगोन, मा फोरोंगोन, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन आरोखि। अके, बेयाव आङो बुंबाय अनलि टेक, बेफोरबायदि आरो अनलि टेक जागोन बे इभेन्टआ। जेनेबा आङो अनलि टेकनिकेलनि सायावल' सावरायगोन बा टेकनिकेलनि सायावल' आं फोरोंगोन, खिन्थागोन, मा मिन्थिनो लुगैदों, बेफोरबायदि आरोखि। अके, बेयाव अनलि टेकखौ आं होबाय। बेनिफ्राय नैबेयाव दङ मार्केट इउर इभेन्ट, बेयाव जेनेबा एआव क्लिक खालामगोन, ओमफ्राय बेयाव केटेगरिया जाबाय, केटेगरिखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन, मानि सायाव नोंथाङा बे इभेन्टआ मानि सायाव नोंथाङा जागोन। दहायनो बुंखाबाय आं टेक, नङा होमबा। स' आं बेखौ जिखुनु मोनसे बेयाव सेलेक्ट खालामबाय, ससियेल इस्युस, बेयाव नोंथाङा केटेगरिखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेयो अनलाइननि थाखायल' दै, बे माने अनलाइननि थाखायल'। जेनेबा नोंथाङा मिटआप दं होननानै माने बेयो मानि सायाव जागोन बेखौ नायनानैनो नोंथांखौ लोगो हमफैनांगौबा हमफैगोन आरोखि। अके, बेयाव नोंथाङा पस्ट होखाबाय नालाय, इभेन्टखौ क्रिएट खालामखाबाय नालाय, बे इभेन्टखौ नायनानै नोंथांखौ लोगो हमफैगोन आरोखि, मानि सायाव सावरायगोन बेखौ मिन्थिग्रोनानै। बेनिफ्राय एड क' हस्ट होनना बुंदों, बे एड क' हस्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा जुदि सोरखौबा हस्ट बानायनो सानदों, नोंथाङा जुदि बारा टाइम मोना, अब्ला नोंथाङा गुबुनखौ जिखुनु सासे बिनिफ्राय हस्ट सेलेक्ट खालामनांगोन आरोखि। अके, बेयाव जायखिजाया सासे नोंथाङा हस्ट खालामनानै लानो हागोन। नोंथांनि जिखुनु खाथिनि बा नोंथांनि सासे नोंथांनि खामानिखौ जाहाथे बेबो मावनो हायो, बा नोंथांखौ कल खालामोब्ला बा नोंथांनाव माबा मोनसे सोंहरोब्ला बे हस्टआ आंनि खामानिखौनो मावनानै माने बेयो नोंथांनो रिप्लाइखौ हरगोन, बेफोरबायदि आरोखि। अके, बेयाव हस्टखौ सेलेक्ट खालामनानै लानो हायो। ओमफ्राय चाट उइथ गेस्ट, बेयाव अफ जानानै दङ। थ' बेखौ नोंथाङा माने नोंथाङा चाट खालामनांगोन, जे वाट्सएप बा मेसेन्जारावबो नोंथाङा चाट खालामनो हागोन, बा वाट्सएपआवबो चाट खालामनो हागोन आरोखि। नोंथांनि इभेन्टखौ नुनाय लोगो लोगो नोंथाङा मानि थ्रुयै नोंथाङा माबागोन, जेनेबा फोरोंगोन। अके, खिन्थागोन, बा मिन्थिनो लुगैनायखौ मिथिहोगोन, बेफोरबायदि आरोखि। बे अनलाइननि थाखाय। बेनिफ्राय नैबेयाव
बेयाव WhatsAppखौ आङो बेयाव क्लिक खालामबाय ओमफ्राय आरो नेक्स्ट क्लिक खालामना होबाय बेफोरबायदि नोंथाङाबो सेट खालामनानै लानो हाबाय ओमफ्राय एडिशनेल सेटिं बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ अनलि हस्ट केन पस्ट माने बेयाव बिदि बुंदों जायखौ नोंथाङा हस्ट बानायदोंमोन बेबो नोंथांनि खामानिखौनो मावनो थाखाय रिप्लाइखौ हरनो हागोन आरोखि नोंथाङा जेनेबा नैबेयाव आङो बेयाव हस्ट खालामनानै जायखौ हस्ट खालामदोंमोन आङो जुदि नायनो टाइम मोनाखैबा मबाइल थुनो टाइम मोनाखैबा बै हस्टआबो बेयावनो बेनि थ्रुयै बे इभेन्टनि थ्रुयै माने नोंथांनो रिप्लाइखौ हरनो हागोन आरोखि अके बेफोरबायदि बेयाव दोननांगौ पस्ट एन्ड कमेन्ट्स डिटेक्टेड एस पटेनशियेल स्पाम विल हेल्प फर इउर रिभिउ अके दा नैबेखौ अन खालामनांगौ नैबेयाव हस्ट अनलि हस्ट केन पस्ट बेयाव क्लिक खालामनानै नैबे गाहायनिया मा होनदों नोंथाङा नोंथांनि कमेन्ट्सआव नोंथांनि जिखुनु माबा मोनसे गाज्रि बेड वर्ड्स बा गाज्रि कमेन्ट्स बा बेफोरबायदि स्पाम कमेन्ट्स बेफोरबायदि हरदोंबा बेखौ रिभिउ खालामगोन आरो नोंथाङा गोसो बायदि नोंथाङा बेखौ हाइलाइट खालामनांगौ ना हाइड खालामनांगौ नोंथाङा खालामनो हागोन आरोखि बेफोरबायदि मेसेज हरोब्ला बेबायदि गाज्रि टाइपनि मेसेज फैयोब्ला अके बिनि थाखायनो जोङो बेखौ अन खालामनांगौ बेनिफ्राय नैबेयाव दङ एड टिकेट्सआव जोङो क्लिक खालामनानै मा खालामनांगोन बेयाव मोनसे जिखुनु इउटिउब चेनेलनि लिंक दङब्ला जिखुनु नोंथांनि इन्सटाग्रामनि लिंक दङब्ला बे लिंकखौ नोंथाङा बेयाव पेस्ट खालामनानै कपि खालामनानै पेस्ट खालामनानै बेखौ सेभ खालामनांगोन आरोखि अके अब्ला मा खालामगोन नोंथांनि जि लिंक होदों बे लिंकनि थ्रुयैबो नोंथांखौ लोगो हमफैगोन बा बे लिंकनि थ्रुयै नोंथांनिसिम माने कानेक्ट जागोन आरोखि नोंथांनि अडियेन्सआ अके स' लोगोफोर दा बे लिंकनि थ्रुयै माने नोंथांनि डाइरेक्ट बे लिंकआवबो चेनेलावबो बा इन्सटाग्रामनि लिंक होदोंबा इन्सटाग्रामावबो थांगोन आरोखि इन्सटाग्रामाव थांनाय लोगो लोगो माने नोंथांखौ नोंथांना बैयावबो फल'वार बारायहैगोन बा नोंथांना इउटिउब चेनेल दंबा इउटिउब चेनेलावबो साबसक्राइबार बारायगोन आरोखि मानो होनबा फेसबुकनि गासैबो फेन्सफ्रा नोंथांनि गासैबो बे लिंकनि थ्रुयै जि लिंक होदों बेखौबो सापर्ट खालामनो गोबां चान्स थायो बेनिखायनो जोङो बेखौ बे इउटिउब चेनेलनि लिंक दंबा लिंक होनांगोन अके आं बेयाव दा होथ'ला आं जास्ट फर एग्जाम्पलनि थाखाय नोंथांमोननो खिन्थाबाय बेनिफ्राय क्रिएट इभेन्ट दं गाहायाव लास्ट फाइनालि क्रिएट इभेन्टआव क्लिक खालामनांगोन अके बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैबाय बेनिफ्राय WhatsApp ग्रुपआव आङो बेखौ एड खालामा बेखौ आं नट नाव क्लिक खालामसै दानिया नैबे मेनेज दङ बे मेनेजाव नोंथाङा क्लिक खालामनानै बेखौ इडिटबो खालामजायो बा बबे डेटखौबो चेन्ज खालामजायो टाइमखौबो चेन्ज खालामजायो बेनिफ्राय नोंथाङा बेखौ डुप्लिकेटबो खालामनानै लानो हायो बेनिफ्राय इनभाइटआव क्लिक खालामोब्ला मा खालामनांगोन नोंथाङा गुबुनखौ माने नोंथांनि जिखिनि फ्रेन्ड्स दङ बा फल'वार्स दङ बिसोरखौ माने इनभाइटबो खालामनो हायो साफा नोंथाङा इनभाइट खालामहरनो हायो सेलेक्ट खालामनानै बेनिफ्राय कपि इभेन्ट लिंक बेखौ कपि खालामनानै गुबुननो WhatsApp ग्रुपआव बा WhatsAppआव बा मेसेन्जाराव बेनि इभेन्टनि लिंकखौ शेयार खालामहरनो हागोन अके बेखौ सेभ खालामनानैबो नोंथाङा फेसबुक माबायाव एकाउन्टआव नोंथाङा बेखौ सेभबो खालामना लानो हागोन ओमफ्राय नटिफिकेसन सेटिंस बेखौ नटिफिकेसनखौ अफ अन माने माबा मोनसे मेसेज फैयोब्ला माबा मोनसे मेसेज हरोबा नटिफिकेसन फैगोन बेखौ अफ अनबो खालामनानै लानो हायो फाइनालि बियो डान जाबाय आरो बेयाव नोंथाङा नैबेयाव शेयारनि अपसन दङ बे शेयारनि अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा जिखुनु स्ट'रि इन्सटाग्राम स्ट'रिस WhatsApp मेसेन्जार गासैयावबो शेयार खालामहरजोबनो हायो आरोखि बा नोंथाङा बेयाव माबा मोनसे गावनि टाइमलाइनाव माबा मोनसे पस्ट लिरनाबो हरनो हायो फाइनालि बेफोरबायदि लिरनानै नोंथाङा गोसोबायदि बेयाव दानिया फाइनालि नैबेयाव शेयारनि अपसन दं बे शेयारनि अपसनाव क्लिक खालामब्लानो नोंथांनि फेसबुकआव बियो सेट जासिगोन पस्ट जासिगोन बिनिफ्राय नोंथांनि फ्रेन्ड्सफ्रा नुनानै फल'वार्सफ्रा नुनानै नोंथांनाव माबा मोनसे सोंहरनांगौबा सोंहरगोन आरो नोंथांखौ लोगो हमहैनांगौबा लोगो हमहैगोन बे एन्सार कुइसनखौ होगोन आरोखि नोंथाङा फैमारगोन नामा जोंबो थांगासिनो दं बेफोरबायदि माने नोंथाङा माने बिसोरनो रिप्लाइ हरनांगोन आरोखि नंगौ फै आं उमुक जायगायाव एसेखिनि डेट टाइमाव आं सौहैगोन बेफोरबायदि माने नोंथाङा बेयाव रिप्लाइ एन्सार कुइसन नोंथाङा बेयाव खालामनो हागोन आरोखि बिनिफ्राय जेब्ला नोंथाङा बेफोरबायदि खालामगोन अब्ला नोंथाङा गोबां फल'वार्स मोनगोन आरोखि आरो नोंथांनि भिडिअसफोरखौबो नायगोन नोंथांजों कानेक्ट जाबाय थागोन आरोखि नोंथाङा माबा मोनसे सोंहरनायखौ रिप्लाइ हरोब्ला बायदि बेखौ माने कानेक्ट जानानै थाबाय थागोन जेब्लायबो आरो गोदान फल'वार्स नोंथांनाव इनक्रिज जाबाय थागोन बे इभेन्टनि थ्रुयैनो नोंथाङा इभेन्टखौ क्रिएट खालामनानै नाय बयनावबो दङ बे इभेन्टनि अपसना स' लोगोफोर बेखौ नोंथाङा क्रिएट खालामनानै गासैखौबो नोंथांनि प्रब्लेमनि हाल साल गासैबो अडियेन्सनि हाल सालखौ नोंथाङा सल्भ खालामहरनो हायो आरोखि इभेन्ट क्रिएट खालामनानै अके स' लोगोफोर बेफोरबायदि नोंथाङाबो इभेन्टखौ क्रिएट खालाम गोदान मोनसे पस्ट गोदान मोनसे नलेज सोलोंलांबाय था जेबो नङा आं नोंथांमोननो खिन्थाबाय इभेन्टखौ माबोरै क्रिएट खालामनांगौ
आरो माबाफोर डाउट दङब्ला माबाफोर नोंथाङा कनफिउज जानानै दङब्ला नोंथाङा कमेन्ट खालामनानै सोंहरजागोन अके स' भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै होदो जाहाथे बेफोरबायदि इनफर्मेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा पेजखौ फल' खालामनानै हो आरो भिडिअखौ हानायमानिखौ शेयार खालामनानै हो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार